एकदमायसै जागोनसो बुंनोनो रोंलायलांलासो फैदों आइया माबा दैखर ओंखारदोंनो फाग्लासो मा दैखर ओंखारदों हाजार हाजार मानसिफोरा नायनानै थांखांबाय नायहैदो जोङो हाग्रा बंग्रा बारि सारि सौसि सौसि मालायनि बारि बारि खि गाला दाउखि गाला जायालै सैथिनोबो नायनो र' मा दैखर ओंखारदों आइ दाय माबा लान्दु माबा हारसिंनो ओंखारदोंनो फाग्लासो गोदो गोदायनि ब्रिटिश जुगनि लान्दुखौ मानदां नायना फैनो र' नोंथांमोनाबो नायलांबाय था गाइसफोर बैला इखौबो खाद बे माबाखौबो खाद बे गन्द्रायखौबो खाद नै थारमाने गाइसफोर नैबे साफातबारि जिङाव नैबे बेलेग मालिकनि आरो नैबे बेलेग मालिकनि माने बे सिमायावहाय ड्रेन जावनायाव ओंखारदों आरोखि बे दैखरा नै आयौ गिथाव बाथाव सैथिनोबो गुगानानै थब्लं गलांबाथाय जादो खिया खाला खाथियाव थाखाफोर मोनबाय खोमादांलै मालाय सिङावहाय आइयौ गोदो गोदायनि मालाय संसार जानाय रिङा देन्जार माबायदि रिंथाय नायनि र' माने गोदो नुहुनि आमोल रिं बेनो जागोन ब्रिटिश जुगनि बाबा बबेयो खंख्ला नङा दै दङ नुवाखै दिन्दांसोब्रा बे हानि मालिकआ बेयाव इसिबां बोसोर जुग रायजो जाबाय गाइसफोर बिथांमोनानो मिथिया बबे जुगनि खमसे खम बा बिसोरो हादान सिफायफैनाय मानसिफोरानो मिथिया होमबाथ' बेसेबा जुग बोसोरनि माने हाजार बोसोरनि जागोन बे नैबे देफैनाया नैबे बेनोमोन आरोखि बुस्थुआ माने सिङाव माबा गोसोम माबा सोमोनांथाव माबा अनेक बुङो मानसिफोरा नायनानै फैबाय जों मालायनि नुवाखै गय बारिफोरा एफा गिदिर गय बारि फाग्लासो गय बारि सौसि फैबाय जों मिदों ओरैनो माने गोदोनि दैखर दा बेखौनो मानसिफोरा बारा खोन्थायो नालाय बेखौनो नायहैनायमोन जोङो